गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोननि जायगायाव फैफेराखैमोन फैनानै बिराद मोजां मोनदों जायगायाथ' बिराद मोजां मानसिफ्राबो मोजां मोजां दङ आरो फैनानै गोजोनसिनबावदों बे इलेक्सननि गोबां मिटिङाव गिदिंबाय बै मिटिंफ्राव खालि दारि खेबज्रां खेबज्रां खुगाया जुमाय मोनामनायफ्रासो आर'नाइ फालि सोदोंमोन आरो बे नोंथांमोननि जायगायाव सासे सिख्लाजों आर'नाइ फालि सोजानो मोननाय सिख्ला मानसिजों आर'नाइ फालि सोजामोना बिराद मोजां मोनदां दा मोनायाव ओंखाम सोंखाम जालां दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन आंखौथ' बेबायदिनो सामफ्रामबो जोबनायाव मालायनि खालाय दैफोरखौ जानोसो थिनहरो जोबनायावसो थिनहरलायबाय आंखौ आरो बहाबा थांबावनांगौनो रागा जोंबा थांगार गारनाय नङादोलां दानो 5 घन्टासो लेक्सार होगोन आं नोंथांमोना थाबाय थागोन ना 5 घन्टा हरबायसै आं दा जायखिजाया बिराद बुरजा मानसि जमा जादों बेबायदि मानसि जमा जानायखौ बिपिएफनि मानसिफ्रा होनदों गेले इउपिपि न'खर होग्राना फैला नायग्रा गोजासो होनना बुङो ओंखायनो आंखौ इउपिपिनि मानसिफ्रा होनबाय हाब नोंखौ मिटिंफ्राव लांनो हानाय नंलालै जोंखौ बदनाम होयो फैला नायनो फैग्रासो फैजोबो होनना बुंबाय दा नोंथांमोनासो मानो फैमारदों फैलाखौल' नायनो फैदों माथो फैलाखौ नुबायना रायजोबो फैलाखौल' नायनो फैनायब्ला थांदों नुवाखै होनबा फैलाखौ नुबाय थांदों फैलाखौ नायनो फैनायब्ला ओइसो थांदों थांबाय बाखिखिनिया आं सानदोङो जायफोर थाङाखै बिसोर गासैबो इउपिफोरखौ मोजां मोननानै नोंथांमोननि केन्डिडेटखौ मोजां मोननानै बेवहाय फैदों होनना सानदों आरोखि आं नामा गतिके आखाइखौ नांजोबसै गोबां टिपनिबाबो खब्बाय दिनैनिफ्राय अफिसियेल जासिगोन दा रायजो राजा नोंथांमोननि बे चिरां जिल्लायाव दाख्लैनिफ्राय दङ सानब्रै जाबाय न'खौसो बावलायलांबाय बिसि फिसा गैयिखायसो थानो हाबाय बिसि फिसा थानायमोनबाथ' दिगदारानो जागौमोन आंसो बालायलांबाय आं मानोना बिराद मोजां परिबेस नोंथांमोननि जायगायाव गासिबो परिबर्तनखौ लुबैबाय गासिबो सोलायनायखौ लुबैबाय आरो दिनै नुनो मोनबाय नोंथांमोननि नैबे चिरां जिल्लायाव मोनफ्रोमबो समस्थियावनो जिहेतु गासै रायजोआ सोलायनायखौ लुबैदों दिनै इउपिपिएल दोलोआनो देरहाजोबना 100% जाबाय जोंनि बाक्सा जिल्लायावबो बेबायदिनो जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा नोंथांमोननिया जायगाया थिखिनायालाय गुसु जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समष्टि दं बे 11टा समष्टिनिनो गासै रायजो राजाफ्रा जोंनि बाक्सा जिल्लायावबो परिबर्तननि खोथा बुंदों सोलायनांगौनि खोथा बुंदों दा ओंखायनो दिनै जोंनि बाक्सा जिल्लायावबो 6टानिफ्राय 7टा समष्टियाव देरहागोना इउपिपिएलआ कनफार्म जानानै दं रायजोफोर बिपिएफआ बबे मोनसे समष्टियाव देरहागोन नागिरबाबो मोनाखिसै जोङो नोंथांमोना साननो हागौ फैलाया सिनेमानिसो डायलग आं बुंनायखौलाय मानो लाजोबनो थांबानो जाबाय नायना फैबानो जाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै जोंनि बाक्सा जिल्लानि
आंनि समस्थिया जाहैबाय